जायफोर बीपीएफ दोलोनि गोदोनि संख्रि जाग्राखा बैसोर बिथांमोनहाल' बीपीएफनि हाबाफारियाव बाहागो लागोन। जायफ्रा गोदोनिफ्राय संख्रि जानानै थाबोनाय बिथांमोनहाल' बेयाव बारन हैदों। दिनैनि बीपीएफ दोलोनि मेलाव 50,000 सुबुङा बाहागो लागोन बुंनाया नंखाय। 50,000 सुबुंनि जायगायाव 5,000 सुबुङानो जागोन ना जाया सन्देह दं। गोबां रायजो राजाफोरानो दिनै इउपिपिएल दोलोनि मेलावसो बाहागो लादों। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बीपीएफ दोलोआव जगदान जागोन होननाय बाथ्रायाबो नंखाय। बीपीएफनि आखल आखुखौ रावबो रायजो राजाफोरा मिथियै गैला। रां होगोन होननानै रायजो राजाफोरखौ थगाय थगाय बीपीएफ दोलोआव जगदान खालामनो लानानै थाङो, नाथाय रांफोरखौबो होनो हाया। नाथाय बीपीएफ दोलोआ जेबो होनो हायैनि गोबां रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआवसो लोब लोब जगदान जागासिनो दं। बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राखौ दिनै सानजा मालिगाव महनपुर प्राइमारिनि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाफोरा सरकारनिफ्राय सौफैनाय गुबुन गुबुन आसनिफोरनि सायाव मा मोनफुंनो हाखो बेनि सायाव सावरायनाय हाबाफारियाव देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिथां बिजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावनाय बायदिब्ला बीपीएफ दोलोनि सोद्रोमायानो बीपीएफ दोलोआव जगदान जाबाय थायो होननानै फोरमायो। थारैनो बीपीएफ दोलोआ बेफोरबायदि हाबाफारि मावबाय थादोंब्ला सोंलु सिखाङो, बीपीएफ दोलोआ बेफोरबायदिनो गावनि हानजानि सोद्रोमाफोरखौनो बेफोरबायदि बीपीएफ दोलोआव जगदान जाहोबाय थानाया मानि इसारा? खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेनि अनगायैबो बिथां बिजित बसुमतारीया आरोबाव गोबां गोख्रों गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां बिजित बसुमतारीया मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। दिनै बीपीएफनि आखल बेबहार दिनै मिडियानि नोंथांमोनहाबो मिथिगौ, दिनै जोंनि रायजो राजाफ्राबो मिथिगौ। दिनै बे ओनसोला आंनिनो जायगा, आंनिनो एरिया। बे मिटिं जानाय जायगाया बेयाव 5,000 जननि बारा मानसि जाया आरो जोङो नोजोर होबाय थादों। जोङो थांनानैबो नायदों एरियायाव। दिनैहाय गावसोरनि जायफोर फुराना खर्मि जायफ्रा गोदोनिफ्राय संख्रि जानानै थाबोनाय बिथांमोनहाल' बेयाव बारन हैदों। बेनि अनगायै जोंनि साधारन रायजो राजाया दिनैहाय जोंनि मोनफ्रोमबो बिसिडिसिआव जोंनि इउपिपिएल दोलोआ लानाय प्रग्रामावसो बाहागो लादों। दिनै बिथांमोनहा 50,000 जन बाहागो लागोन होननानै बुंदों, नाथाय 50,000नि जायगायाव 5,000 जागोन ना जाया बियो जोंहा साननो गोनां दङ। सन्देह दं 5,000 जागोन ना जाया। दिनैहाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयेन जागोन होननाया मिसा खोथा। दिनै नोंथांमोना मिडियानि मानसिफ्रा मिथिगौ, रायजो राजाया मिथिगौ। दिनै गावसोरजों गावसोर जयेन जाबाय थादों। दिनै गावसोरनि मानसिफ्रानो दिनै बीपीएफआव जयेन जादों। बेफोरखौथ' जों नुबाय थादों। दिनैहाय बिथांमोननि जेरैबायदि साननाय मिजिं आसामोन, बे गावसिनि साननाय आसाबोदे गावसिनि जेरैबायदि सानदोंमोन बे जाफुङाखै होननानै आं बुङो। आरो बेयाव जोंहा इउपिपिएल दोलोआ मोनबो मोनसे खहा जाया, दिनै मुलाम्फासो जादों। दिनै थगायनानै सोरखौबा जयेन खालामदों। दिनै 5,000 10,000 होगोन मोनगोन होननानै जयेन खालामहैदों। बिथांमोना मोनैनि थाखाय खुद्रिदों। दिनै माबा मोनसे जानाय आयजन खालामदों, मोनजागोन होननानै लेंलांदों, बिथांमोना मोनजाहैयाखै। दिनै साहा खरस साहा मोनलोङा, दै मोनलोङा, रानजों खुनजों जाहैदों। बेफोरखौ खुद्रिनानै बिथांमोना सोरबाया गिदिंफिननानै जोंखौ लोगो हमनानैसो बुंफैदों, जोंखौ थगायनानै लेंबोदों होननानै बिथांमोना जाय मिटिङाव थांनानै फैदों बिथांमोनाबो जोंनि मानसिफोरनि सिगाङाव फोरमायदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आयाफा बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आयाफा बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आयाफा बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, ओटी टेकनिशियान, आईसीयू टेकनिशियान, रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आयाफा बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।